हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायनायजों लोगोसे गोदान साख्रिनि आपडेट लाना फैबावबाय गभर्नमेन्ट अफ आसामनि बेनो जाहैबाय सयल कनजारभेसनाव भेकेन्सि ओंखारना फैदों आरो एप्लाइआ अनलाइन एप्लाइ जागोन आरो लास्ट डेटआ 28 मे नोंथांमोना बेनि सिगां अनलाइन एप्लाइखौ खालामनांगोन दा बेनिखायनो जों थांनोसै अफिसियेल वेबसाइटआव जेब्ला फैगोन अफिसियेल वेबसाइटआव अब्ला बेबायदि इन्टारफेस मोनगोन आरो बेनि एप्लाइआ लोगोफोर APSCनि वेबसाइटआव जागोन नोंथांमोना लिंकखौ आं गाहायाव होनाय जाबाय डिसक्रिपसनाव चेक खालामदो बेनिफ्राय बेवहाय फैनाय लोगो लोगो बेबायदि इन्टारफेस मोनगोन बेनिफ्राय गाहायाव बोख्लायनानै नोंथांमोना नटिफिकेसन डाउनलड खालामनानै नायनो हागोन दा बेवहाय नायोब्ला नोंथांमोना नैबेवहाय नुनो मोनदों वाट्स निउआव नोंथांमोना बेवहाय थांनानै बेवहाय क्लिक खालामदो एडभार्टाइजमेन्टआव दा बेखौ जोङो नायनो हागोन नटिफिकेसन डाउनलड खालामनानै ओमफ्राय आङो नोंथांमोननो डाइरेक्ट देखायनोसै डाउनलड खालामखानाय दङ जाहाथे माने भिडिअआ गोलाव जाया होननानै आङो डाइरेक्ट लाना फैखाबाय नैबे जाबाय APSCनिफ्राय फैनाय अफिसियेल नटिफिकेसन बेनि एप्लाइआ APSCनि थ्रुयै जागोन नोंथांमोना बेवहायनो APSCनि वेबसाइटआव अनलाइन खालामनांगोन आरो दा बेवहाय थाङोब्ला जों डाइरेक्ट पस्टखौ मोनबाय दा बेहाय दङ पस्टनि नामा एसिस्टेन्ट सयल कनजारभेसन अफिसार लोगोफोर बे जाबाय आन्डार सयल कनजारभेसन डिपार्टमेन्टनियाव जागोन नोंथांमोननि खामानिया आरो भेकेन्सिया बेवहाय दङ 13 दा बेहाय बेनि गेजेराव रिजार्भेसन होनाय दङ कास्ट वाइज नोंथांमोना नायदो STPआव दङ 1 नाथाय हिन्जावफोरनि थाखाय गैया STPआव नोंथांमोना बेहाय नुनो मोनबाय ओमफ्राय अपेनाव दङ टटेल 6 दङ आरो लोगोफोर ओमफ्राय हिन्जावफ्रा 2 दङ नोंथांमोना खालामनो हागोन अनलाइन हिन्जावफोरब्लाबो बेनिफ्राय जोङो बेहाय पे स्केलखौ नायोब्ला नोंथांमोना नुनो मोनदों 30,000निफ्राय स्टार्ट जाजेननो बेनिफ्राय 1,10,000सिम जाहैयो पार मान्थ आरो लोगोसे ग्रेड फी दङ 12,700 पार मान्थ नोंथांमोना मोनगोन दानिया फैदो क्वालिफिकेसन नायोब्ला नोंथांमोना नायदो एटलिस्ट बेचेलर डिग्री पास खालामनाय जानांगोन जिखुनु जाया गभर्नमेन्ट रेकगनाइज इउनिभार्सिटिनिफ्राय ओमफ्राय नोंथांमोना एग्रिकालचार इन्जिनियारिं बा सिभिल इन्जिनियारिं नोंथांमोना मोनथामनि गेजेराव मोनसे नोंथांमोना पास खालामनाय जानांगोन आरो अब्ला नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन दा नेक्स्टआव जों थाङोब्ला बेहाय मोनबावदों बैसो नोंथांमोननि बैसोआ गाहायसिनानो 21 इयार्स जाथारनांगोन बे पस्टनि थाखाय आरो मेक्सिमाम 38 इयार्स नाथाय STफोरा बेहाय 43 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनो हायो दा नोंथांमोना बेखौ नायदो मिलायोना मिलाया बेनिफ्राय जों फैनोसै दा नेक्स्टआव जों नायोब्ला बेहाय माखासे स्किम अफ द एग्जामिनेसन दङ आरो बेफोरबायदि पेपार 1 पेपार 2 दङ आरो पेपार 3 दङ नोंथांमोना बेखौ स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय बेखौ स्क्रिनशट खालामनानै नोंथांमोना नायनो हागोन फल' खालामनो हागोन बेसेबांनि एग्जाम जायो दा बेनिफ्राय जों बाखि पस्टखौ नायबावनोसै दा जों सेकेन्ड पस्टखौ नायोब्ला जों गाहायाव मोनगोन नोंथांमोना गाहायाव पस्ट दंबावो नोंथांमोना आरोबाव जुदि एलिजिबल जायोब्ला एप्लाइखौ खालामनो हागोन दा फैबाय जोङो बेहाय मोनसे पस्टआव आरोबाव बेनो जाबाय पस्टनि नामा सयल कनजारभेसन रेन्जार लोगोफोर बेबो सयल कनजारभेसन डिपार्टमेन्टनिनो आरो भेकेन्सिया बेवहाय 14 दङ दा बेनि गेजेराव STफोरा बेहाय नायदो लोगोफोर नोंथांमोना STखौ बेहाय 00 मोनदों थेवब्लाबो नोंथांमोना अपेनावहाय खालामनो हायो जेबो नङा नोंथांमोना अपेनाव एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेनि फी स्केला नोंथांमोना नायदो 22,000निफ्राय स्टार्ट जानानै 97सिम आरो बे दङ ग्रेड पे 9,700 दा बेहाय क्वालिफिकेसन नायोब्ला नोंथांमोना आरोबाव मोनबावदों बेचेलर डिग्री इन साइन्सनिफ्राय नोंथांमोना पास खालामनाय जानांगोन होनना बुंदों आरो नोंथांमोना मोनसे थानांगोन साबजेक्ट जेरै फिजिक्स बा केमिस्ट्रि बा बटानि जुल'जि फरेस्ट्रि बा एनभाइरमेन्टेल साइन्स नोंथांमोना बेनि गेजेराव मोनसे थाथारनांगोन होनना बुंदों आरो लोगोसे अर होनाय दङ बेहाय बेचेलर डिग्री इन एग्रिकालचार बा एग्रिकालचार इन्जिनियारिं बा सिभिल इन्जिनियारिं खालामनाय दङब्लाबो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन आरो जायखिजाया मोनसे थायोब्लानो दा बेनि बैसोआ 21 इयार्स आरो 38 इयार्स नाथाय STफ्रा 43 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेनोसै लोगोफोर आपडेटआ बेहायबो स्किम अफ द एग्जामिनेसन दङ बेनि एग्जामिनेसनखौ नोंथांमोना नायना लादो बेहाय बेसेबां टाइमिंनि जागोन बेखौ स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय आरो नेगेटिभ मार्किंबो दङ नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै गासैखौबो नायनो हागोन आरो लोगोसे PDF फाइलखौबो डाउनलड खालामना नायनो हागोन दा बेनि एप्लाइआ स्टार्ट जागोन 28 एप्रिलनिफ्राय एबा जागासिनो दङ आरो बिनि लास्ट डेटआ 28 मेसिम थाहैगोन 1 मान्थ टाइम दङ दा बेवहाय जोङो फिसखौ नायोब्ला नोंथांमोना पेमेन्ट दाननांगोन दा बेहाय SC ST OBC MOBCफोरा 150 दाननांगोन होनना बुंदों टटेल 185 जागोन नोंथांमोना बेसेबांखिनि एमाउन्टखौ दाननांगोन दा बेवहाय नायोब्ला नोंथांमोना हाउ टु एप्लाइआव नायोब्ला बेहाय चेक खालामदो बिनि वेबसाइटआ जाहैबाय नै लोगोफोर APSC recruitment.in नोंथांमोना बेवहाय थांनानै रेजिस्टार खालामदो रेजिस्टार खालामखांनायनि उनाव ID मोनोब्ला नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामनो हासिगोन एप्लाइ सोलिगासिनो दङ नोंथांमोना थाबैनो खालामदो दा बेनिफ्राय क्वालिफिकेसन नोंथांमोनाथ' मिथिखाबाय गाहायाव नोंथांमोना आरो मोनबावदों बेनो जाहैबाय नोंथांमोननि माखासे डकुमेन्ट साइजआ मिलायनांगोन नोंथांमोना बेफोरखौ नायना लादो आरो लोगोसे नोंथांमोना गासैबो PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय नटिफिकेसन फरायजोबबानो जाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामगोन आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय